534 मुंख्लंफोरनि थै बिथांमोननि नाजानाय आरो बावसोमनाय जोंनि गफुर हालामखौ हाग्रामा महिलारिया गोसोखाङाखै। मेल मिटिंफोराव सनितपुर, बिश्वनाथ आरो गफुरनि सिमाङा माब्लाबाबो जाफुंनाय नङा होननानैबो बुंथिदोंमोन हाग्रामा महिलारिया। जोंनि गोसोआव जोबोद गोनो गोथो खालामदोंमोन, जोंखौ गोबां जिंगायाव खोख्लैदोंमोन। बड'लेण्ड सोमावसारनायाव मैखोमै बाहागो लानाय सासे सोमावसारगिरि सुबुंनि बिबुंथि। जाय सुबुङा बर' हारिनि थाखाय सोमावसारनायाव बाहागो लादोंमोन, जोबथेसालियाव थानांदोंमोन। बर'नि गेदेमा सुबुंफोरजों लोगोसे बर' हारिनि बै समनि गोथां जारिमिनखौ नुबोदोंमोन। बे समाव नोंथांमोना बड'लेण्ड रादाबनि गेजेरजों बिथांनिफ्राय माखासे गोनां बाथ्राफोरखौ मिथिनानै लादो। BPF खुंथायनि समाव 5 बोसोर प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा आसामनि फरेस्ट मिनिस्टार जादोंमोन। नाथाय प्रमिला रानी ब्रह्मआ हानि खामानिफोरखौ मावफुंनानै होनो हायाखै, जायनि थाखाय जोंनि गोसोआव गोबां दुखु दंमोन। आथिखालाव प्रमद बर' बिथाङा BTRनि चिफ जानानै गफुर हालामाव हानि खामानिफोरखौ मावफुंनानै होबाय। बेजों लोगोसेनो BTRनि सिमा बारायनाय खामानिफोरखौ मावफुंदों। बेनिखायनो सनितपुर, बिश्वनाथ आरो गफुर हालामनि रायजो राजाफोरा प्रमद बर' दैदेननाय सरकारखौनो देरहाहोनांगौ। बे गोनां बाथ्राफोरखौ बुंथिदों गफुर हालामनि सासे बड'लेण्ड सोमावसारनायाव गोख्रों बाहागो लाबोनाय सुबुङा। हाग्रामा महिलारि साराबो गोबां सम बिथांमोना सासे आन्दोलनकारि हिसाबै जोंनि गफुरखौ जोङो 534 जोङो शहीद आरो मार्टियार्स जानाय बिथांमोननि थैनि बिनिमय, बिथांमोननि नाजानाय, गोबां रेप जानाय, बुग्लिजानाय आरो गावथारजानाय दं। बिथाङा बेखौ गोसोखाङाखिसै। ओंखायनो जों दानि सारखौ प्रमद बर' CMखौ जोङो मोननायाव एक्सटेनसनखौ मोनसे डिफिनिट मोनसे माबायाव लाबोथों होननानै आंनिफ्राय खावलायनाय। भलन्टियार पस्टआव आं मावदोंमोन। आङो एसिस्टेन्ट कामान्डारमोन गफुरनि। बेयाव आरो आं तेजपुरावबो खननै जेल जाबाय। गोबां बिदिनो आं बुख्रुब जादों, कारेन्टबो सेक जादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि जिबायदि मोनसे जावरिखांनायमोन, बे जावरिखांनाय एबा मुभमेन्टआ बेबायदि समावनो जोङो जोनोम जानाय एबा जोङो मोनफानायलाय गोबां मोनसे दुखु थायो। जोङो हायोबा दानि सरकारा, एक्जिस्टिं सरकार मानगोनां CM प्रमद बर' सारा बेखौ एक्सटेनसनखौ गमामा खालामनाया हाबफायोबाथ' मोजां, आं बेखौ हास्थायो। एक्सटेनसननि नर्म्सखौ जे बै बर' फरायसा आफाद, NDP, UBPO जाय बिथांमोना बेयाव सुक्तियाव बिसोरो सागान होबाय। बे सुक्तियाव नैबे एक्सटेनसननि माखासे डिमार्केसना इनक्रिमेन्ट जादों एबा एक्सटेनसन जादों। बेयाव आंहा गोजोननाय दं। प्रमद बर' सारा गावनो मोनसे भिजनारि लिडार हिसाबै बियो आबसुआवबो 10 बोसोर मावबोदों आरो बिनि सिगांबो बिथाङा फ्राय अथ'प्रथ' मावखानाय आं मिथिगौ। ओमफ्राय दा बियो सासे UPPLनि चिफ जानानै आरो प्रेसिडेन्ट जानानै बिथाङा जे जोंनि गफुरावबो हानि खामानिखौ जों लोगोसे BTR एक्सटेनसननि खामानिखौ मावदों। बेयाव जोबोर गोजोननाय बिथांखौ होनांगोन। जिहेतु नोंथाङा सासे बर' हारिनि जि बावसोमनाय आन्दोलनफोराव बावसोमबोनाय नोंथाङाबो सासे दावहारु हिसाबै, गफुर हालामनिनो नोंथाङा थागिबि हिसाबै गफुरनि जिखिनि जारिमिन बेखौ नोंथांनिफ्राय आङो सुंद'यै मिथिनो लुबैदों। खुलुमबाय बड'लेण्ड रादाबनिसिम। दा नोंथांनि सोंथिया जोबोर मोजां। आङो 1987 मायथाइयावनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोंनि बर'फोरनि थामोनथानि सोमावसारनायाव आङो 10 थाखोनिफ्राय आङो आन्दलनाव थाफानो मोनदों। सानसे जोङो गुवाहाटियाव फार्स्ट मोनसे रिलिज जादोंमोन। बेयाव आङो थांदों। आङो गफुरनि जानानै फैफिनबाय आंनि बासाव। बेनिफ्राय सुजित नार्जारि आंनि लोगो एखेमोन जोङो। बिथाङा ओरै थांनानै बुथारजाबाय सुथुरफोरजों। दा आं बेबायदि मोनसे समनिफ्रायनो फैनाय। दा बिनि उनाव आङो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फानि दैदेननायाव जेबायदि जावरिखांदों, आं बेयाव जावरिफादोंमोन। जावरिफानायावनो आङो बिर सिलागां सारमोन आरो बे आंनि आदैबो जायो मानगोनां बिजय गरम नार्जारि दतमानिमोन। बिसोरनि फोरोंनायावनो आं तरुन गाबदा सारमोन, जालिराम सारमोन, गोबाङानो आंखौ फोरोंनाय, सोमब्ला जोहोलाव सोमब्ला सारमोन आंखौ फोरोंदोंमोन आरो आं बिसोरनि सिङावनो गोबां हारिनि खामानि मावबोदोंमोन। थिग बिदिनो बे समावनो आङो इटानगराव सारमोनखौ दोलांनाय समाव हमजादोंमोन। इटानगराव खननै जेल जाबाय आङो आरो भलन्टियार पस्टआव आं मावदोंमोन। आङो एसिस्टेन्ट कामान्डारमोन गफुरनि।
बेयाव माने आरो आं तेजपुरावबो खननै जेल जाबाय गोबां बिदिनो आं बुख्रुब जादों कारेन्टबो चेक होजादों दा आं बेबायदि भुक्तभोगि आङो हास्थायो दा जोंनि गहपुरनि मोनसे जारिमिना दुलाराय बर' फरायसा आफादनि जिबायदि मोनसे जावरिखांनायमोन बे जावरिखांनाय एबा मुभमेन्टआ बेबायदि समावनो जोङो जोनोम जानाय एबा जोङो मोनफानायलाय गोबां मोनसे दुखु थायो जोङो हायोबा दानि सरकारा एक्जिस्टिं सरकार मानगोनां CEM प्रमद बर' सारा बेखौ एक्सटेनसनखौ गमामा खालामनाया हाबफायोबाथ' मोजां आं बेखौ हास्थायो मानो होनबा दाख्लै भेरिफिकेसनखौबो जोङो खालामनाय नुदों बेयाव मोनसे गोजोननाय फैदों जों खालि मोनसे फाइनाल माबाखौ डिक्लेरेसनखौल' होआखै भेरिफाइडआ जाबाय दाख्लै जों बेखौनो गोजोनदों आरो आङो जेब्ला माने गुबुन मोनसे दोलोआ बेखौ दा रायखाङाबाबो जाया सार माने हाग्रामा महिलारि साराबो गोबां माने सम बिथांमोना माने सासे आन्दलनकारि हिसाबै जोंनि गहपुरखौ जोङो 534 जोङो शहीद आरो मार्टियार्स जानाय बिथांमोननि थैनि बिनिमय बिथांमोननि नाजानाय गोबां रेप जानाय बुग्लिजानाय आरो गावथारजानाय दं बिथाङा बेखौ गोसोखाङाखिसै ओंखायनो जों दानि सारखौ प्रमद बर' CMखौ जोङो माने मोननायाव एक्सटेनसनखौ माने मोनसे डिफिनिट मोनसे माबायाव लाबोथों होननानै आंनिफ्राय खावलायनाय जिहेतु BSc एकर्ड जालांबाय BTC एकर्ड जाबाय दा BTR एकर्ड जाबाय बे BTC समाव जोंनिनो बर'निनो मैखोम दैदेनगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा चिफ जाबोदोंमोन 17 बोसोर दा बे समावहाय नोंथांमोना जिखिनि गोख्रोङै हारिनि थामोनथानि थाखाय रैखाथिनि थाखाय दावबायदोंमोन दा बेनि थाखाय गहपुर ओनसोलनि रायजो राजा बिश्वनाथ सनितपुर रायजो राजाफोरखौ माबायदि खौरां लादों बिथाङाथ' फ्राय माने अपेन टाइम गले गले फैदों फैनाया आगोलावहाय नाथाय बिथाङा गोबां सम गेप्स जादों गावबो दाख्लै बुंनानै लादों जोङो मिडियायाव नुदों बेबायदि माने बिथाङा बेबायदि माने गेप्स दोनलांनानै आरो बहाबा माने मोनसे मिटिंफोर मेल मिटिं गानायाव माने बिथाङा जेब्लाबो माने जानो हायाखैसो माने बुंदोंमोन जोंनि गोसोआव जोबोर माने हेसिटेसन जोंखौ माने गोबां माने गोनो गोथो एबा सिन्था धारायाव खोलैदोंमोन दा जोङो नैबे BTR एकर्डआव नोंथाङा सोंनाय बायदि खिन्थु नैबाव मोनसे एक्सटेनसननि नर्म्सखौ जे माने बै बर' फरायसा आफाद NDFB UBPO जाय माने बिथांमोना बेयाव सुक्तियाव बिसोरो सागान होबाय बे सुक्तियाव नैबे एक्सटेनसननि माखासे डिमार्केसना इंक्रिमेन्ट जादों एबा एक्सटेनसन जादों बेयाव आंहा गोजोननाय दं बेखिनियानो नोंथांमोननि ओनसोलखौ माने सोफानो थाखाय सिमा बारायनायाव आरो जिखिनि हानि लेखा बे मोनथायखौ होनो थाखाय जोंनिनो बर'निनो मैखोम माने दैदेनगिरि जे आसाम सरकाराव थाफानानै मन्थ्रि जाबोनो हादों बिथाङा फरेस्ट मिनिस्टारबो जाबोनो हादों दा बे बेलायावबो नोंथांमोननि बे साननाय लुबैनाया जाफुङासै बे बेलायाव मा बुङो जोबोर मोजां सोंलु बियो मानो होनब्ला मानगोनां फरेस्ट मिनिस्ट्रि बे समाव आसामनि आब' प्रमिला रानी ब्रह्मआ बे समाव बियो बोसोरबा फरेस्ट मिनिस्टार जानानैबो माखासे हानि खामानिखौथ' फरेस्ट मिनिस्टारा जोबोर माने रेभिनिउ लाइननि एबा हानि मोनसे डकुमेन्टेसन माबाखौ खालामनो हानाय बेबस्था थायो नाथाय बिथाङा गोसोखौनो खाङाखिसै बे समाव आरो मावनो हायाखिसै दा आबां जाबां खालामनानैनो बिनि समा बारलांबाय माने दुखुजों जोङो बै समाव माने बिथांखौ माने दुखुजों थाबाय आरो जों फरेस्ट मिनिस्टार जानानै बिथाङा मावैखौ बेखिनियानो बे समाव BTR सरकारा 5 बोसोर आबुं जायैनि सिगाङावनो नोंथांमोननि ओनसोलनि जे हानि मोनथाय बेखौ गोबांथार हायाखैब्लाबो एसेब्लाबो खालामनानै होबाय हानि जे लेखा राननाय बे बेलायाव मा बुङो बे बेलायाव जोबोर गोजोनथाव मानो होनबा प्रमद बर' सारा गावनो मोनसे भिजनारि लिडार हिसाबै बियो आबसुआवबो 10 बोसोर मावबोदों आरो बिनि सिगांबो बिथाङा फ्राय माने अथ'प्रथ' मावखानाय आं मिथिगौ ओमफ्राय दा बियो सासे UPPLनि माने चिफ जानानै आरो प्रेसिडेन्ट जानानै बिथाङा जे माने जोंनि गहपुरावबो हानि खामानिखौ जों लोगोसे BTR एक्सटेनसननि खामानिखौ मावदों बेयाव जोबोर गोजोननाय बिथांखौ होनांगोन आं ओंखायनो रायजोफोरखौ खावलायो सनितपुर आरो बिश्वनाथ लोगोसे गहपुरसिमनि रायजोफोरा बिथांनि गभर्नमेन्टखौनो बिथांखौ देरहाहोनानै आरो माखासे थाबावनाय एक्सटेनसननि खोथा दंबावखायो भेरिफाइड जाबाय होननानै मिथिखायो बयबो दा बेखौ माने खालामनाया एकदम बानसनीय जानांगौ होननानै आं साननानै लायो बेखिनियानो प्रमद बर' बिथां दा आथिखालनि CM प्रमद बर' बिथांनि
दा आथिखालनि मावनायनि सोमोन्दै एसे सुंद'यै माबाफोर मिथिगौ? बिथांखौथ' आङो फ्राय माने लोगो हमदों आरो मोनदों। बिथाङा क'क्राझाराव थांबाबो खोब माने एटेनसन होयो, जोंखौ मोजां माबा होयो, रेसपन्स होयो। आरो फन हरबाबो बिथांनि पिएफ्रा नेग्लिजेन्सि खालामफेराखै। मालाबा एफा एनै माने खोब माने माबा बिजियाव थानो गोनां जायो। बिथांखौ आङो ओंखायनो आं भिजनारि लिडार होननानै रायजोआनो बुंदों नालाय आंबो बुंदों बिथांखौ। बियो माने भिजनारि लिडार मार आरो बिथाङा सासे मोनसे मोजां मावनो हानाय परिबेसाव जाहाथे बेखौ रायजोफ्रा आरो इसोराबो बिथांखौ माने बोर होथों होननानै आं साननानैसो लाबावो। नोंथांनि जे ओनसोल बिश्वनाथ सनितपुर रायजो राजाखौ नोंथांनिफ्राय मा खावलायनो लुबैयो? आं खावलायगोन एक्सटेनसननि खामानिया बिथांनि सरखाराव जादों नालाय बिथांखौ माने दुलाराय माने जोंनि सनितपुरनि आरो बिश्वनाथनि लोगोसे गहपुरनि जोंनि रायजो राजा आइ आफामोनखौ आं खुलुमनानै रायदाव हरो एबा आङो आर'ज गाबो बिथांमोनहा एसे गावनि खामानिया बबे खामानिया नंगौ बेखौ बुजिनानै आं सानो जोंनि ओंखाम दालि मोननाया जाहैबाय दा प्रमद बर' सारनि माबायाव दङ, देबसियाव दङ। बे ओंखामखौसो जों जानो लुबैनांगोन। जाय ओंखामानाखि खालि जाबाय, देबसिया गैला, बे खालियावथ' जों बेखौ खालायखौ मानो नायहैनो आं बिदि साननानै लायो आरो। ओंखायनो जों ओंखाम गोनां देबसियाव, दालि गोनां देबसियाव जोङो खोस्लि लानानै जोङो गारबा लानानै जों हायनानै जानांगौ आं बेखौ सानो।